खुलुमबाय बयबो मोजाङै गावबा गाव साननायजों गावबा गाव बिबेकजों गावनि बेसेन गोसा भटखौ होदो। जों एसे बेरायदों बे जोंनि भेरगाव 45 नं भेरगाव LAC आव खोब मोजाङैनो सोलिगासिनो दङ। जेबो दावराव दावसिनि जेबो इसारा गैथ'आ आरो बिब्दि जानाय नङा। जोबथा समसिम मोजाङैनो जालांगोन होननानै मिजिंथिदों। दा जों एसे बेरायदों, बेरायनायाव जों नुदों जेबो गाज्रि बेबहार गैया, मोजां सान्थियैनो गोजोन खुसियैनो जालांगोन होनना जोङो मिजिंथिदों। दा बयखौबो BTC रायजोनि BTC नि सिङाव थानाय जेसेबां भट होगिरि रायजो राजा दङ बयबो सान्थिजों होलांगोन होनना खावलायहरदों। जोंहा दिनैसो भट जादों, दिनैनो जोबगोन, गाबोननिफ्रायनो जों लोगो मोनलायगोन। बेनिखायनो बयबो सान्थि मथे जोबनायसिम होनो थाखाय खावलायहरदों। थेंक इउ।